हेलौ लोगोफोर मागोनि न'आव फैदो आरोना नै बेसर बागानफोरा बोरै जाना दं लोगोसे बेसरजों नै सानायखि एकदम मजा जाना दं आरोना नै भिडिअ बनायबाय थानो मानो होनदों लोगोफोर नै बेसरजों सानजों भिउआ एकदम समायना आरोना न'आव फैदो मागो जानो लोगोफोर ओमफ्राय देहाया इमान मोजां नङा आरोना थेवब्लाबो मागो जाखोथ' फैबाय न'आव बाखि लोगोफोर नायनो हागोन नै बेसरनि खेथिखौ इखि जेबो गैया आरोना इखि लाइ लाफा होदो जायाखैनो ओमफ्राय नैखिबो बेसर दोङो नैयाव नै दासो बिबार बारसावसोदो आरोना नै इखि नै जोगोनार बिफां दासो होफुदो जाथ'वाखै नायनो हागोन नै दासो बिफां जाफुदो आरोना बेसर खेथियाबो इमान मोजां जायाखै नै गेसें जाथारदो मागोनि एसे न'आव फैबाय ना मा बुङो लोगोफोर बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय जेबो बुंथ'ला।